Hey guys, welcome to back my channel. नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो. मोजां मोनोबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामदो. थौदो आंनि भिडिअखौ जागायजेननोसै. बिदिबा नायलांदो आंनि भिडिअखौ नोंथांमोनहा. नाइट कुइन जोंनि आरो ड्रागन फ्रुइटआ थाइबायमोन दाख्लै. आं नोंसोरनो देखायनो मोनासै आरो जाखांबाय जोंहा दाख्लै ड्रागन फ्रुइटखौ थाइसे गोदैमोन. नै सोरबानि लांनोबा जोंहानाव दं आरो सोरबा बायनानै लांबा निम जा मोजां मोजां न'नि. नैबेलाय बिफाङा नैबेनो बिफां गिदिरा. दिनै आंनाव मोनायाव मोस्रोम जाथि अरजोबदों, ओमफ्राय बेनिखायनो नै टर्सखौ लामस्राजोब्बाय आङो. गासिबो गान्दु गुन्दु जिफोरखौबो सुजोब्बाय आङो. अरना होबाय थादों फुङाव. मा? मालाय फैसा जासिलायदों, नै फैसा आजावलायदों सानैजों. बिमायं बियादै, बियायं बियायं ना बियायं सियायं होनो. आग्लायनायखौ फुनलां फुनसेयाव फैदों ना मिस्ट्रिफ्रा दिनै? सान्थि जानायनि मावदों बिसोरो. अखासो ज्राम ज्राम हागोन नामा? बावद्रायबाय मैगं जानांगौ मानांगौ. जागोना जाया रोंगोना रोङा? ए नों फुनखायाखै दालाय? रङा आग्लायनाय फुनलायदो. दंबाल जोंफ्रा गेलेबावगौमोन बे बिदिबा. बाराबा मानियासो सोना होदोंमोनदां गावनि फैसाखौ. बेयाव 100 दंमोन दा नानिया. एक्स'ना बेसेबांमोन? 100 नोंहा मोननाया 500. आंनिसोहाय. नै नोङो हट जानला मोनला लानानै. नोंनि फैसाखौलाय आंहा जोंना नै बल फैला. नै जोंहा नैबे आइजेखौ दोनलांसै मटर गाखोनो सान्थिपुर गारि गाखोनो दोनलांसै. सोर हरदों? मैया फैदोंमोन आलासि जानो, थांफिननो नागिरबाय. दोनलांसै नो मटर गाखोनो. माबा मानसिबालाय थांफाबाबो जायोमोन. मटर मोनाबा हामगौहाय थालांनांनायनि. मटर नेहैनो नागिरदों.
खानायखौ हाखोदों ना मादों नोंलाय बिबार बारनायखौ बिबार बारबायमोन ना ओमफ्राय ससे माबालाबाय कारिगाव